कलेज थानायसो जागोन नामाहाय गरम बोथोराव गालेसो फसन जाबाय नामा फिसाफ्रा गानो औ न'फ्राव थानायाव मालाबा गानजायो दामानो गोबां औ दाम बेसे बुंदो बेखौ बियो 600 नैफोरथ' 1300 1200 गोजा बियो 400 मोननाया ओरैनो 450 होनो कलेज थानायहाय गरम जागोन दा गरम दिन हायबायना सानदों जोंनावथ' बिराद गरम जाखायोखाय बारा बबेयावबो ओंखारगारगोन दा बेखौ खुंफुंदो जोंना जि गोजाननिफ्राय लांनो फैदों मिलायनाव दे लाथारोनो मालायनो सादेरा बेसे बेखौहाय 800 होनना बुङो ओमफ्राय 650 हरो आरो अरुणाचलनि नालाय गासिबो मालिका दासो फैदों हनै नै दासो साननाया आरो मोजां बे आर'नाइखौ नों बेसे बुङो बुं देबा जोंनिया जोंबा हाजोनि मानसि जादों आर'नाइयाथ' बेलेग क्वालिटि दं मोजां बेग लाबोदों जोंथ' बिदिखौ 500नि फानो वाव ओमफ्राय 500 औ माखासेया 350 बिदि फानो मोजां नुदों ने जों गोबां दायो जोंनिफ्राय लानो नामा नोंसोर हरबाथाय जों लाना फैदो दायो बेखौ जोङो आर'नाइखौसो दायो मेसिनाव दाया खिन्थु आखाइ दुकानिनि मालिका जाहैबाय नै बिथाङानो आरो फैदो दे मोखांखो मालाय मालिकथार नै बिराद गोदो दुकाना नै मा दोङो हाजोनि गाले माबा माबि इन्दि गस्ला आरो माथाय स्काप दङ नै आंथ' बुंनो रोंला माथाय गाले ना नायनानैनो सिनायखायो मालाय लाग्राफोरा नै मालिका हनै हरसिंगानि आनैमोन आनैमोना माबा नायदों जोंहा गाले गुले माबा खालामसै ओइफोरलाय मा जाथि गानो बैफोरखौलाय हा नायखै इफोरथिं मालाय मोजां थार आफातानि दङ बेफोरखौ सोर मा जाथिया गानोथाय मिसि आरो नै इथिं बाहारथिंबो बिराद दोङो नै फैसासो गैया नायदो नैबेनो जाहैबाय आमाइ आंनि आमाइ अरुणाचलनि मालाय नै ड्रेसखौ नुनानै मुहुनि नांजोब्बाय आनैमोना मोजां अरुणाचलनि गाले स्काप इन्दिनि सादर गोजा फाना ने एसे गुसुं पियर इन्दि नङा बियो पियर इन्दि नङा माने गुसुं जादों पुलिसफोरखौ रागा जोंना फैबाय बाय गुसुं जादोंलै आनैयो नङा खावसेजों बाय गुसुं नुदों अबेखौ दहाय आंनि लानायखौ मोजां नुदोंमोन आं लानाया फानानो ए कालारखौ मोजां नुदोंमोन 1000 फाइन गोदान गथ'फोर माबा दंमोन फिथर होननाया ओमफ्राय होबोनांबाय बाब 7000 माबा 2000 बिदि होनो आं फिथरनो होबोदों बेबो थरख' जाबाय एसे आंथ' बिदिनो आंहा फार्स्ट दं बिसोर थाव सोनोसो फैदों नोंसोर मानो इसेबां मेहमान साननांगौ जों बियाव फैदों आरो मोनसे बिया